खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि। 27थि अदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्माया साननैनि आबुं हाबाफारिजों खुंफुं जालांबाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान आरो अरुणाचल सिमना ओनसोलाव थानाय जामुगुरि गामि बाथौ आफादनि बानजायनायाव 24 आरो 25 डिसेम्बर खालाराव अदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि 27थि बोसोरसालिया जथुम्माया मोजाङै मोजां जोबलांबाय। 27थि अदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्माखौ बिटिआर खुंथायनि एम दावबायसा बर'आ गेवलां मेलखौ बेखेवना होयो आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो अदालगुरि जिल्ला बाथौ सुबुरुन आफादनि आफादगिरि दैथुन स्वर्गियारिया। बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव माइनाव आफाद मिरुनि गाहाय नेहाथारि सांग्रिलि बर'आबो बाहागो लायो। बेनि अनगायैबो गाहाय आलासि महरै धोनस्रि बियाबनि एमसिएलए फ्रेस मोसाहारियाबो बाहागो लाना बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि गोसोआव थुलुंगाखां बिबुंथि होनायाव ओनसोलनि गोबां बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा ज'ज'यै बाहागो लायो। बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाना खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। जोबोद मोजां हाबाफारि अदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि 27थि बोसोरसालिया जथुम्माखौ बिथांमोननि बियाबनि सिङाव थानाय नैबे जामुगुरि बाथौ थानसालिनि गोथार लांगोनायाव बिथाङा साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदों। आङो अदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि गासैबो दैदेनगिरि आरो बे गौथुमनि सिङाव थानाय गासैबो बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय हामलायथि जासिबाय। गोदान बोसोर इंराजि 2025निबो आं बिथांमोननो हामलायथि जासिबाय। बाथौ धोरोमा बर'नि गुबै धोरोम आरो बे धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ सिबिनो थांनायाव जोंनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि गासैबो थांनानै थानायनि बेयाव राहाया दङ। हारिनि सिनायथि बेयाव बेरखाङो, बेयाव रावा बेरखाङो, हारिमुवा बेरखाङो, गासैबो बे धोरोमखौ सिबिनो थांनायाव बेरखाङो। आं बेखायनो जाय बाथौ सिबियारि बिथांमोनखौ गोसो होनानै सिबिनो थाखाय खावलायगोन। लोगोसेयैनो धोरोम सिबिनायजों लोगोसे जाहाथे गुबुन गुबुन बिथिंखौबो नोजोर होफालाङो। सोलोंथाइ, रांखान्थि, समाज बिथिं गासैबो बिथिंखौ जाहाथे नोजोर होफालाङो आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे बिथांमोना धोरोमनि फारसे गोसो बोगथाबनो हानाय माखासे हाबाफारि लायो। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आध्यात्मिक जि गियान स्पिरिचुवेल जि नलेज बेखौ होनायाव जाहाथे खामानि मावो आं बेखौ बिथांमोनखौ खावलायगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि सरकारनि बिथिंनिफ्राय जेरैबायदि हायो जोङो बिथांमोनखौ रांखान्थिजों होन बा बायदिसिना बिथिंजों होन जों बिथांमोनखौ हेफाजाब आरो मददथि होलांनो थाखाय आं खोथा गोदान बोसोराव गोदान बोसोर 2025 मायथाइ बियो आरो खम समल'सै बा खम सान दंबावो। दिनै 25 खालार जाबाय। आं गिबियावनो गोदान बोसोरनि हामलायथिखौ जासिग्रोयो आरो मिजिं थिगोन बे गोदान बोसोर 2025नि बे जागायनाय समनिफ्राय जोबजासिम जाहाथे जोंनि साफ्रोमबो सुबुङा गाव गावनि खामानिखौ मोजाङै मावलाङो। लेखा फरायनाया जाहाथे मोजाङै फरायो, आबाद मावनाय, फालांगि मावनाय, जाय जि खामानिखौ मावा मानो जाहाथे मोजाङै मावनो हायो आरो मोजाङै जाफुंसारथों आरो जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि अनलायनाय आरो बियो गोख्रोंसिन जाबावथों आं बेखौनो मिजिंथियो। दिनै बे उदालगुरि बियाबनि सिङाव खुंगा 27थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि बियाबनि सिङाव खुंनाय बे हाबाफारि दिनैनि बे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आं बाहागो लाफैनानै खोब मोजां मोनदों आरो खोब मोनसे मेहेर गोनां मोनसे हाबाफारि जानानै जादों। मानोना धोरोमनि सोमोन्दै खोब मोजां मोनसे सावरायनाय जादों। साननैनि हाबाफारि लाना खुंनाय जादोंमोन दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलाव आं दिनै फैनानै आं मोजां जे रायजो राजाजों बाहागो लानो मोननानै गावखौनो गोजोननाय मोनदों आरो आं बेखौनो खावलायगोन जे जों साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा बाथौ धोरोमखौ जाहाथे मोजाङै सिबियो। बेजों लोगोसे गावनि न'खर गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजां गियान होलाङो आरो बेजों लोगोसे जों गासै मोनसे ज' जानानै जोंनि बाथौ धोरोमखौ जाहाथे मुलुगाव जों बोरै सिनायथि होनो हागोन। जों गासै गौथुमनि बिबानगिरिखौ जाहाथे मोजां एजेन्डा लानानै बुहुमाव जेरै जों गावखौ सिनायथि होलांनो नागिरदों नंखायनो गावनि धोरोमखौ लानानै जों मोजां खामानि मावलांथों आरो जिहेतु जों बर' जाथि हिसाबै जों बयखौबो मिथिगौ
जोंनि बर'नि राव हारिनि हारिमु आरो जोंनि धोरोमब्ला जों बाथौ धोरोमानो बयनो गिबि धोरोम नंखायनो दिनै बाथौ धोरोमखौ जों मोजां सोदांनांगौ दानि मुगाजों गोरोबनाय बायदि मोजां जों फोसाबनानै जेरैबायदि जोंनि माने जोंना मिरुनि आरो जोंनि जिल्लानि आरो जोंना बियाबनि जि दैदेनगिरिफ्रा जिबायदि सेस्था खालायनानै जोंनि बाथौ धोरोमारिफोरखौ जिबायदि मोनसे स्र' खालायनानै मोजां मोनसे बाथौ धोरोमखौ बोरै सिबिनांगौ बिनि गियान होदों खोब मोजां जादों आं फैनानै गावखौ गोजोननाय मोन्दों ओंखायनो आं आसा खालायदों जाहाथे बयबो जोंनि बाथौ धोरोमारिफ्रा जाहाथे बाथौ धोरोमखौ मोजाङै सिबिथां बेखौनो खावलायगोन आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंगोन जे जोंहा दिनै मोनसे ख्रिस्ट' सिबियारिफोरनि दिनै माने बर'दिन नङा होमबा ख्रिस्टमास बेजों लोगोसे आं साफ्रोमबो जोंहा बे ख्रिस्ट' सिबियारि जाहाथे गासैखौबो आङो साबायखर बावदों मानोना बिथांमोननि मोजां मोनसे दिन बे मोजां दिनाव मोजाङै बारलांथों आरो फैबाय थानाय जोङो बे BTC हालामाव रायजो जानाय गोबां राव हारि मोजां धोरोमनि मानसिफोरजों ज' थायो नंखायनो फैबाय थानाय इंराजि 2025 मायथाइनि बे गोदान बोसोरा जाहाथे बयनिबो जिउआव गोदान मोनसे सानस्रि आरो गोदान मोनसे मिजिं लानानै बयबो मोजाङै आवगायलांनो हादों जिउआव बयबो साक्सेस जादों बेखौ खावलायदों आरो गोजोननाय थाबाय थेंक इउ